मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटीयाव थानाय जितु बिनि बिनानावबो दंखायो बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सह'खौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों बा नुनो मोन्दों होननानै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना जोबोद दुखुनांथाव जाथाय आरोना गुवाहाटीयाव सासे बर' सिख्ला बुथारजानाय जाथायखौ जों नुनो मोनगासिनो दा बे जाथायखौ लानानै गामिनि सासे आदैया निउस मिडियानि गेजेराव मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होनानै लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे न'खराव फैनानै जोंनि न'खराव जि जाथाय जादों बिनि बागै रादाब लाफैनायनि थाखाय जों जाथाया थांनाय मोना मंगलबार मोनानि समाव जादों मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटीयाव थानाय जितु बिनि बिनानावबो दंखायो बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सह'खौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों बा नुनो मोन्दों होननानै आरो बेबायदिनो जोङो न'निफ्राय तारातारि मानसि लानानै बेबायदि बिफा बिमादै बिमानै बेफोरबायदिया थांबाय आरो बेबायदिनो थानायाव बेबायदि बडिखौ लांनानै दोनहैनाय जाबाय आरो बिनि उनाव बेबायदि FIRबो होनाय जादों खोनानाय मथेब्ला जोंथ' नुवाखै सासे सेंग्रा दङमोन मोजां मोननाय मा बुंमोन बे आकाश प्रसाद ना मा बेबायदि जों बेबायदि सन्देह खालामदों आरो बे गुबुनफोरनिफ्राय खोनानाय बादिब्ला दा बेबो मोनाव दंफायोमोन दसे समबाबो बिदिनो मिथिना मोननाय जादों दा बिनि उनाव मा जाखो जों डिटेल्स मिथिजोबाखै FIR होनाय जाबाय दायो गुवाहाटीयाव माबाफोर मावनानै दं गुवाहाटीयाव खोनानाय मथेब्ला बे साननैसोनि सिगाङावसो रिजाइन होबायमोन होननाय खोनादों बे मोनसे गारि कम्पानियावहाय बेबायदि मा मावोमोनथाय जोंबो डिटेल्स मिथियाखै आरो सिगाङाव बेबायदिनो NGOआवबो मावदोंमोन MSW खालामखांनायनि उनाव NGO मावबाय खैथामान बोसोर बिनि उनाव एक्सिस बेंकआवबो प्राय बिदिनो बोसोरसे बा बोसोरनैफोरबायदि मावदों आरो बिनि उनाव गुवाहाटीयाव थानाया बियो बे MSW खालामनायनिफ्रायनो बेयावनो थाबाय थादों आरो प्राय 5-6 बोसोराथ' जाबाय खमावनो पस्टमर्टम दासिमबो जाथ'वाखै दा पस्टमर्टम खालामनायनि रेडि खालामबाय थादों दायो जोङो नागिरदों दा जों मिथिस'वा माबायदि जादों घटनाया खिन्थु जोङो न्याय नागिरदों जाहा सन्देह दङ बेबाबो माबा मोनसे फिजिकेलि नङाबा मेन्टेलि बेबायदि खालामनायनि जाहोनावनो बेबायदि जाथाया जादों होनना जों सानदों आरो जाय समाव जाथाया जादोंमोन बे समाव सुसमिताया हारसिंनो दङमोन ना बे समाव जोंथ' जेनेबा दायो मिथिला खिन्थु बिनि जों फंबायनिफ्राय गम मोनदों बे 10टासोहालागै मोनाव बे बयफ्रेन्डआ बिजों दङमोन आरो भिडिअ कलबो खालामलायोमोन बिसोरो बे सुसमितानि आं बिमादै जायो आरो सासे बिमादैजों खालामदोंमोन आरो फनखौ आंनि फंबायजों खालामदोंमोन आरो बे समाव बै सेंग्राखौबो नुदों बे समाव नुदों नोंथांमोना माने बेनिखायनो सन्देह खालामदों आरो बे समहालागै दङमोनब्ला बेनो माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ बे सेंग्राजोंहाय मालानिफ्राय मोजां मोनलायदोंमोन एबा सोमोन्दोआव दंमोन बेखौ जों डिटेल्स मिथिया खिन्थु खोनायोमोन आरो आवगायाव बे माबायावहाय ख्रिस्टमास समाव फैदोंमोनथ' न'आव बे नङा बे माबाया सुसमिताया न'आव फैनायाव बिदिनो नांलायनाय बिदि खोनादों आरो जोङो
खिन्थु एक्जेक्ट जों बुंनो हाला खोब समाव बिदोंमोन नांलायनाय फनफोराव नांलायनाय खोनायोमोन आरो माब्लाबा सेंग्राखौ आटक खालामबाय नामा? आं बेबायदि डिटेल्स मोनथियाखै दायो जेबो मोनाखै आरो निउस मिडियाआव नुनो मोन्दों सेंग्राखौ माने एरेस्ट खालामबाय होननानै थारमाने जों बेयाव इसोरो बिजि जानायखाय फनबो बारा माबा खालामथ'वाखै आरो दा माब्ला सफैगोन गोथै सहआ फ्राय दायो पस्टमर्टम खालामनायनि उनाव फ्राय 3टा 4टासोआवसो सफैगोन बिदि सानदों आरो जोङो जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मैया जि घटना गुवाहाटियाव जानानै थांदों जोंनि बर' बिनानाव सुस्मिता बसुमतारी बिथाङा मैयाहाय माने सुइसाइड जादों आरो बिथाङा गोमाबाय होननानै जों खबर मोनदों। नाथाय बिजों लोब्बा दङ होननानै जों बिथांनि बयफ्रेन्ड गुबुन हारिनि मोजां मोननाय बेखौ जडिथ' दं होननानै जों खबर मोनदों। दा जोङो बर' माहारि फरायसा आफादनि जोङो सात्र बिबानगिरि हिसाबै जों बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि बर' आइजोफ्रा गोबां जायगायावनो भारतआवनो जोंनि आसामावल' नङा बेंगालर हक दिल्ली हक गोबां दाब दाब थाहैनानै गुबुनाव फरायहैनानै साख्रि मावहैनानै गोबां बेफोरबायदि थैनानै थानाय बुथार जानाय सुइसाइड जानांनाय जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोङो बेखौनो बुंनो सानदों दे दिनै बैया जि जाथाय जानानै थांदों सुस्मिता बसुमतारीनि जि गावनि जिउ दिनै जोबनाय बेयो दिनै गोदान बाथ्रा नङा। बेखायनो जोङो सिन्था खालामदों जे जोंनि गारजेनफ्राबो बेफोरनि सायाव नोजोर बोनांगोन गाव गावनि गथ'फोरनि सायाव दे दिनै गावनि गथ'आ बहाय थादों मा फरायदों सोरजों रिलेसनशिपआव दं आरो बियो माबायदि थासारियाव दं बेफोरखौ गियान होनांगौ खबर लानांगौआ गारजेनफोरनिबो दायथ'। आरो बेजों लोगोसे जाय बेक्ति छात्रफोर दाब दाब जायगायाव थानानै फरायहैनाय बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन कनसियास जानांगोन आरो सैथो जानांगोन। दिनै बारे बारे दिनै ससियेल मिडियाफ्राव आगोलनिफ्रायनो निउसफ्राव नुनो थांदों दे जों सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा सोरबा ओरैहाय मेन स्ट्रिम इण्डियाआवहाय नर्थ इण्डिया साउथ इण्डियाआव हाबा जाहैनाया सोरबा बादिया दाउरि थाखा फैसा होनो हायियाव दिनै केरासिन लुनानैबो सावथार जानाय गोबां बेफोरबायदि रेकर्ड दं। आरो गोबां जोंनि बर' आइजोफ्रा बिराद गिदिर गिदिर जोंनि बर'नि गारजेनफ्रा हाबा होनानै दिनै गुबुन हारिजों हाबा हरनानै 6 मासनि उनाव बोसोरनैनि उनाव 10 बोसोरनि उनाव गथ' सासे सानै लानानै आरोबाव बिमा बिफानाव फैफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरो जोंनि थाखाय मोनसे मोजां सिगनेल नङा। दिनै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बे बर' हारिया गेरेमसा जानोब्ला जोङो बयबो सैथो जानांगोन आरो जों बयबो जाथिनि थाखाय डेडिकेट खालामनांगोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों गोबाङानो दुखु मोननो हागौ खिन्थु सैथो खोथा बियो बे जोंनि बर' आइजोफ्रा मोजां मोजां न'खरनि मानसिफ्रानो गुबुनाव फरायहैदों मोजां सोलोंथाइ लादों गोरों गोरा जादों। नाथाय बिथांमोना बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खोथा होनलांदोंमोन जे जाथि दानायाव कपारेसन खौसेथि होलायनांगोन। आइजोफ्राबो दिनै गुबुनजोंसो ब्लक थांबाय नङा होमबा? दिनै जाथि जोंनि बर' हौवाफोर मोजां मोजां दं बिसोरजों दिनै जुलि जानांगौमोन नाथाय गारनानै थांबाय गुबुनजों। दिनै जाथिया दिनै मोजां बर' आइजोफोर थांनाय लोगो लोगो जोंहा खहा जाबाय। संख्यानिफ्राय लानानै सुबुंधोन हिउमेन रिसर्सआबो जोंहा खहा जाबाय। बेराफारसेथिं मा जाहैबाय दिनैनि समाव जोंनि बर' आइजोखौ सोरबा गुबुन हारिया गोसथोनाय मोजां मोननाय हाबा खालामनाया मानि थाखाय बे दिनै जोंनि बर' आइजोफोरखौ मोजां मोननानै नङा। नाथाय जोंनि 6 सिडुल बादे BTC बादियावहाय दिनै हा हु बायनो थाखाय हिन्जावनि नामै हा नामजारि खालामनो थाखाय आरो हिन्जावनि थ्रुयै बिजनेस एस्टाब्लिस खालामनो थाखायसो बिथांमोना दिनै बर' आइजोफोरखौ मोजां मोनदों। दिनै नाय थांनाय समफ्रावहायनो गोबां जोंनि बर' आइजोफोर गुबुन हारिजों हाबा जानाय बिथांमोना जोंनि रिजार्भ सिट BTC आवहाय दिनै बिथांमोना इलेक्सन गेलेदों। बिथांमोना सोरबा गुबुन जाथिनि थुनज्लायनायाव ST रिजार्भेसनाव ST मानसिखाय बिथांमोनखौ इलेक्सन गेलेहोदों। बावैसो सम नाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनि BTC आव 40टा सिटआव 30टाया रिजार्भेसन ST फोरनि थाखाय। नाथाय 10टाया अलरेडि अपेन जेनेरेल बेयाव गुबुन जाथिया गेलेनो मोनखायो। जोंनो गभर्नमेन्टआनो 11टाल' नांगौ आरोबाव ST निफ्राय। अब्ला बै ST जायगायाव गुबुन जाथिजों हाबा जानाय बर' हिन्जावफोरखौ इलेक्सन गेलेहोजोबोब्ला अब्ला गुबुन हारिया दिनै BTC नि चिफ जागोन। आरो गुबुन हारिया BTC नि चिफ जानाय लोगो लोगो जोंनि 6 सिडुलनि माखासे आयेनफोरखौ बिथांमोना फोजोबस्रांलांगोन। बे जाहैबाय इयुननि थाखाय जोंनि बर'नि हालोदफ्रा जोबोद खोमसि आरो जोबोद गिथावना। दा बेखौनो जों खावलायदों दे जोंनि बर' आइजोफ्राबो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव दिनै कनसियास जानांगोन। आरो आं बर' गारजेन
बर' जोंनि आइजोफोरनि बिमा बिफाफोरखौबो आं दिनै बुंगोन बे दिनैहाय जोंनि बिटिसिखौ गोबाव सम सोमावसारनानै बर' हारिनि बेसेन गोसा दिनै मुंख्लंफोरनि जिउ बाउनायाव जों मोनदों आरो बिटिसि मोनखांनायनि उनाव जोंनि गेजेराव गोबां कलेज इउनिभारसिटि फैदों आरो बेयावहाय जोंनि गथ'फ्रा मोजां फरायनो मोनदों दिनै बिटिसि मोनखांनायनि उनावहाय जोंनि बर' मानसिफ्रा बिजनेस फालांगि खालामनो लोंदों दिनै कन्ट्राक्टर जादों साख्रि मोनदों मोजां दिनै न'खर दादों सोरबा गारि बायदों बिल्डिं लुदों सोरबा मोजां बिजनेस एस्टाब्लिश खालामदों नाथाय गावनि गथ'फोरखौ दिनै बिथांमोनहानो दिनै मोजां स्कुल कलेजाव फोरोंनानै बाहेराव फोरोंनानै दिनै बे गथ'फ्रा दिनै न'आव सफैफिनाखै दिनै सासेल' फिसाजो दिनै बे सासेल' फिसाजोआ गुबुन हारिजों हाबा जादों गिदिर हा दं गोबां दं न' दं गोबां प्रपार्टि दं नाथाय सोरबा शर्मा सोरबा दास देखाजों सोरबा माबाजों हाबा जायोब्ला बिनि गथ'आ निस्सय सोरबा शर्मा जागोन सोरबा मण्डल जागोन सोरबा आलि जागोन सोरबा दास देखा जागोन যোৱাকালি আমাৰ একজন बर' ছোৱালী সুস্মিতা বসুমতাৰী যিটো গুৱাহাটীত যিটো মৃত্যু হোৱা হৈছে সেইটো আমি বড়োলেণ্ড ছাত্ৰ সন্থা আমি খুব দুখ আমি পাইছোঁ আৰু এইটো আমি যে হত্যা হৈছে ইয়াৰ এগেইনষ্টত আমি গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম এইটো স্পেচিয়েল ইনভেষ্টিগেশ্যন কৰাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাম আৰু আমাৰ বিভিন্ন জায়গাত অসমত আমাৰ যিটো মানে ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা মেডিকেলৰ পৰা নাৰ্ছিঙৰ পৰা আৰু কলেজৰ পৰা ছোৱালী স্পেচিয়েলি ট্ৰাইবেল ছোৱালীবিলাক এনেকুৱা বহুত মানে ছাডেন ডেথ মানে সেইটো আগৰ পৰা হৈ আছে ইয়াত আমাৰ যিটো গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম এইটো স্পেচিয়েল মানে আমাৰ ট্ৰাইবেল ছোৱালীবিলাকৰ কাৰণে এটা স্পেচিয়েল প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে সেইটো চিন্তা কৰিব লাগে মানে আগৰ পৰা বাৰে আমাৰ ট্ৰাইবেল ছোৱালীবিলাক খালি বড়ো ছোৱালী নহয় এনেকুৱা বহুত মানে হোষ্টেলত মানে ছাডেনলি মানে ছুইচাইড কৰা ছাডেনলি মানে ডেথ এইবিলাক হৈ আছে এইটো মানে আমাৰ কাৰণে এইটো ভাল চিমটম নহয় আৰু আমাৰ গাৰ্জেনবিলাকো আমি অনুৰোধ জনাম যিহেতু নিজৰ ছোৱালী মানে ক'ত কলেজত পঢ়িছে কোন জেগাত থাকিছে সেইবিলাক ভালকৈ মানে তদন্ত ৰাখিব লাগে কানেকশ্যনো ৰাখিব লাগে আৰু ভাল মানে নিজৰ মানে চিলড্ৰেনত মানে ছাজেশ্যনছ আৰু কেয়াৰিং এই প্ৰচেছটো থাকিব লাগে আমি বড়ো নেশ্যনেল ষ্টুডেণ্টছ ইউনিয়ন টোটেলি উই কণ্ডেম দিছ ইনচিডেণ্ট এণ্ড উই আপিল টু দ্য গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম টু মেক এ প্ৰপাৰ ইনভেষ্টিগেশ্যন এণ্ড দ্য জাষ্টিছ মাষ্ট বি ডান তাক আমাৰ যিজন ছোৱালী সুস্মিতা বসুমতাৰীৰ কাৰণে আমাক জাষ্টিছ লাগে সেইকাৰণে আমি স্পেচিয়েলি আমাৰ অসম গভৰ্ণমেণ্টত আমি অনুৰোধ জনাওঁ